যদি বিপ্লবী বুলি ফটো আঁকে তে পৰেশ বৰুৱা আঁকক মই সিৰিয়াসলি কৈছো ভাই সংগ্ৰামটো কৰি আছে আজি 30 বছৰ ভাল বেয়া বেলেগ কথা আজিতো পৰিয়ালৰ পৰা দূৰত থাকিটো কৰি আছে গ্ৰেপ্তাৰ হ'ব নেকি ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা বিপ্লবী सोदोबखौ आं बयनिबो सिगाङावहाय कुइसन खालामनाय जादों बिप्लबी सोदोबखौ बहा बाहायनाय जायो आरो सोरनि सायाव बाहायनाय जायो बेखौ कमेन्ट सेक्सनाव एसे फोरमायहर बिप्लबी सोदोबखौ आङो माने एसे कनफ्यूज मोनबाय थादों आरोखि दा हमनानै ला सरकाराव थानाय खुंथायाव थानाय आं बिटिसिनिखौ होनाखै दे स्टेटनि ना आसामाव जायफोर खुंथायाव दङ दैदेनगिरि बिथांमोना बिप्लबी सोदोबखौ बहा बहा बाहायनांगौ आरो बेन खालामनानै दोनजानाय आफाद बेखौ बिप्लबी सोदोब बाहायगोन ना बिग्रायारि बाहायगोन ना मा बाहायगोन आंनि बुजिनायाव स्टेन्डार्ड ना मोनसे स्टेन्डार्ड रावावहाय बिप्लबी सोदोबखौ बाहायनाय जायो जेरै बर'आव सोमावसारनाय बा जांख्रिथायारिफोर ना बेफोरबायदिखौसो आंनि बुजिनायाव आरोखि थौले मेलेमजों बुजिनायाव जांख्रिथायारि बा सोमावसारगारि बे सोमावसारनानै मुंख्लं जाबाय बा बेफोरबायदि स्टेन्डार्ड रावावहाय बाहायनाय जायो आंनि बुजिनायाव थ' नोंथांमोना जोंनि बर'नि कयेकजन आंनि चेनेलखौ नायो सोरबा टिचारफोराबो नायो गोबाङानो नायो टिचारफोर बा बिदिनो समाज सिबिग्राफोर बिथांमोना नायो आरो खन्थाइ लिरगिरिफोराबो नायो दे आं बुजिनायावहाय आरो आं मोनथिनायाव थ' जायफोर खन्थाइ लिरगिरि जाय टिचारफोर ना बिथांमोना एसे फोरमायहरलाय आं एसे बुजिनो एसे लुबैदों बिप्लबी आरो सोमावसारगिरि आंनि बुजिनो बे मोननैयाव स्टेन्डार्ड रावाव बाहायनाय जायो बिप्लबी सोदोबखौ बेखौ आं मोनथिगौ थ' जियानो जाया मानो आं नैबेखौसो बुंनो लुबैदों एनडिएफबिखौ मामाया नैबे हिमन्त बिश्व शर्माया मा होनगौमोन बाव एसे कुइसन थाबाय दे आंनो एनडिएफबि दल संगठनखौ बा एनएलएफबिया दा सिजफायाराव दङ एनएलएफबि आफादखौ दिनै हिमन्त बिश्व शर्माया मा होनगोन आसामनि चिफ मिनिस्टारा आंहा बाव मोनसे नोंसोरनाव रायजो राजाफोर एसे सोंथि थाबाय एसे कुइसन मार्क थाबाय आरोखि नोंथांमोना एसे फोरमायहरबानो जाबाय मानो होननानै बुङोब्ला एनडिएफबिनि एक्स एनडिएफबिखौबो आसामनि चिफ मिनिस्टारा मा होनगोन आं बिनि सायाव आं माखासे चिफ मिनिस्टारा मा बाथ्रा बुंदों आं बेखौ जोबथारनायाव होगोन दे आं बुंनो नागिरनाया नैबेसो जुदि आलफाया बिप्लबी सोदोबखौ मोनदोंबा जोंनि दा कारेन्ट जोंनि बर'नि गेजेराव मोनसे सोमावसारगिरि आफाद दं दल संगठन दं सोमावसारग्राथ' गोबां दं नाथाय एनएलएफबि आफादखौ दिनैहाय बिप्लबी सोदोब मानो बाहायनो हाया बिप्लबी सोदोबखौ मानो एनएलएफबिनि सायाव मानो बाहायनो हायाखै हिमन्त बिश्व शर्माया आंना बे मोनसे कुइसन बिनि सायाव नोंथांमोना एसे फोरमायहर आरो दिनै आलफाया जुदि दिनै गोबां गभर्नमेन्टनि गेजेराव गोबांनो एसेब्लाबो कन्टेक्टआव थायो आरो रायलायहरो जेब्ला एनडिएफबिया सिजफायार जायाखैमोन बा माबा मोनसे जायाखैमोन अब्लानि समाव मोनबानो गावखायो मोनबानो सुट खालामो एनडिएफबि नं दा नं एनडिएफबि ट्रेनिं लादोंब्लाबो लायाब्लाबो पाब्लिकआ जुदि सोरबा सासेया जुदि माइरं सेरसे हैब्लाबो बेखौबो गावो आलु सेरसे हैब्लाबो बेखौबो गावो सोर गावदों दिनै स्टेट गभर्नमेन्टआ गावदों सिदा सिदि बाथ्रा दिनैहाय आलफाखौ दिनै बिप्लबी सोदोब बाहायनायाव दिनै आसामनि चिफ मिनिस्टारा मा अबस्था जानांगौमोन दिनै एरेस्ट बा बिनि सायाव केस जानांगौमोन दिनैहाय बेफोरबायदियाव दिनै जेबो जाया नाथाय बुंनांगौआ बिसो जों बर' जाथिखौ स्टेट गभर्नमेन्टआ मा हिसाबाव मा अंक लायो दिनै रायजो राजाफोरा बुजिनो आरो मोनथिनो बाखि गैला आलफाखौ आलफानि मुङाव खनसे सासे आइजोआ मोनसे खन्थाइ लिरदोंमोन मोनसे परेश बरुवानि नामाव
मोनसे खन्थाइ लिरदोंमोन बे खन्थाइ लिरनायाव हिमन्त बिश्व शर्माया दिनैहाय बेखौ जेलाव सोनानै दोनदों साधारन खन्थाइ लिरनायावहाय दिनै परेश बरुवाया जुदि बेखौ बिप्लबी सोदोब आरो बिनि सावगारि मानो आखियाखै होननानै बुंनाय सोदोबाव पइन्टआवसो आं बेखौ बुंदों जिहेतु परेश बरुवानि पिक्सार सावगारि आखिनायाव जापाननि चिफ मिनिस्टार जापाननि ना बहानिबा गुबुन हादोरनि प्राइम मिनिस्टार फैनो नागिरदोंमोन प्राइम मिनिस्टार फैनो नागिरनायाव दिनैहाय जुबिन गार्गनि सावगारि आखिदोंमोन मोनसे दालाङाव बा दालांनि माबायावहाय आखिदोंमोन अब्लानि समाव जुबिन गार्गनि सावगारिखौ एसे कालार फुननाय जादोंमोन बावहाय रायजो राजाफ्रा जुबिन गार्गखौ जायफोर दिनै सापर्ट खालामग्रा बै व्यक्तिफ्रा दिनैहाय बेखौ आरोबाव धर्ना बायदि रोखोम खालामनानै दिनै बानायहोफिनदों बिनि सायाव दिनै परेश बरुवाखौ सावगारि बिप्लबी सोदोब बाहायनानै सावगारि आखिनांगौ होननानै बाथ्राखौ बुंदों थ' दिनै बिप्लबी सोदोबावनो होमबा नों परेश बरुवानि सायाव बा गावबा गावनि सायाव बिसोरो दिनैहाय बेसेबां गोसोजों अननाय दं बियो बुंफ्लांदों बे सोदोब नङा दै बे गोसो सिंनिफ्रायनो ओंखारनायफोर बायदि आं मोनदों बिनि जाखिनि बाथ्रा बिप्लबी सोदोब ओंखारनाया होनबा दिनैहाय आं बुंजानो लुबैदोंमोन आंबो बुंजानो लुबैदोंमोन दिनैहाय एनडिएफबि जांख्रिथायारि बिप्लबी एनडिएफबि बिप्लबी बे सोदोबखौ आं बाहायजानो लुबैदोंमोन एनएलएफबि दल संगठन बिप्लबी बेफोरबायदि खोथाखौ बाहायजानो लुबैदोंमोन नाथाय बेफोरबायदि बाहायालाफानो उग्रपन्थी उग्रपन्थी बेफोरबायदि सोदोबावसो बाहायो निषिद्ध कुषिद्ध उग्रपन्थी दल संगठन बा बायदि रोखोमनि गिदिर गिदिर सावगारि ओंखारो गिदिर गिदिर निउस ओंखारो गिदिर गिदिरनो खनसेल' दामा साननै सानथाम निउसाव ओंखारो जों जेब्ला हाग्रायाव थायोमोन अब्लानि समाव एनएलएफबि दिनै माबा मोनसे खामानि मावदों एनएलएफबि निषिद्ध कुषिद्ध दल संगठन एनएलएफबि उग्रपन्थीয়ে উমুক উমুক হত্যা কৰিলে অসমীয়াবিলাকে এই শব্দটো ব্যৱহাৰ কৰে আৰু কেতিয়াও বিপ্লবী শব্দটো ব্যৱহাৰ নকৰে আমাৰ বড় সংগঠনৰ যিমানখিনি দল সংগঠন আছে ইহঁতৰ ওপৰত বিপ্লবী শব্দটো কেতিয়াও ব্যৱহাৰ নকৰে আজি অসমৰ পৰেশ বৰুৱাক আজি বিপ্লবী শব্দটো কি হিচাপত ব্যৱহাৰ কৰিলে মই এতিয়া ইটো জানিব খুজিছোঁ বড় যিমান বড় ট্ৰাইবৰ ওপৰত ট্ৰাইবেল সংগঠনৰ ওপৰত ট্ৰাইবেল জনগোষ্ঠীৰ ওপৰত অসমীয়াসকলে কেতিয়াও ভাল নাপায় আৰু কেতিয়াও ভাল কথা নকয় আৰু কেতিয়াও ভাল চকুৰে নাচায় বেয়া চকুৰে দিল্লী দিন ৰাত এইটো চাই থাকে বিপ্লবী শব্দটো যে সাধাৰণ মানুহবিলাকে যদি ইউজ কৰে তেতিয়া তাক এৰেষ্ট কৰি জিয়াল ভাত খোৱাবই কোনে খোৱাব এইটো আমাৰ অসমৰ চিফ মিনিষ্টাৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই তেখেতে জিয়ালত ভৰাই থৈ দিব তেখেতৰ ওপৰত অসমৰ দল সংগঠনে কি ব্যৱস্থা লয় তাৰ ওপৰত চাই থাকিম নজৰটো চাই থাকিব যেতিয়ালৈকে নিউজত নবজায় যেতিয়ালৈকে নিউজত নোলায় তেতিয়ালৈকে চায়ে থাকিম বড় মানুহে এজন কোনোবা বড় মানুহ এজনে বিপ্লবী এনএলএফবি সংগঠন এনেকুৱা কথা কওক বিপ্লবী আলফা পৰেশ বৰুৱা ডাঙৰীয়া কথাটো কওক অহাকালি লগালগ জিয়ালত যাবই লাগিব তো आं बिराद गोलाव बाथ्रा बुंबाय एसामिस रावाबो मोजां जाया जाबा दाजा ससेब्लाबो बाथ्राखौ बुंनाय जाबाय तो आसामनि चिफ मिनिस्टारा दिनै मा बाथ्रा बुंदों जों बेखौ एसे खोनासंनानै लानि बिनि उनाव नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव मा फोरमायहरनो गोसो अफ्रिनि सायाव मा बुंनो गोसो आरो अफ्रिनि सायाव मा बाथ्रा बुंनो गोसो नोंथांमोना फोरमायहरनो हागोन मोसौ सिखाव बोरमा सिखाव दाउ सिखाव बायदि रोखोम सिखाव बायदि रोखोमनि थार्ड क्लास मा क्लास बे बुङोब्ला बुंनो हागोन कमेन्ट सेक्सनाव दुनियानि जोबथा गाज्रि लिरना हरनो हागोन दिनैनि नैबे मोनसे भिडिअआव सोर मा लिरनो गोसो लिरना हरनो हागोन তো बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय खोनासंनानै लाग्रोनि জুবিন গাৰ্গৰ ছবি মচাৰ প্ৰসংগত ক'বলৈ গৈ আলফা স্বাধীনৰ মুখ্য সেনাধ্যক্ষগৰাকীৰ ছবি আঁকিবলৈ আহ্বান জনাইছিল
অসমত যদি বিপ্লৱী বুলি ফটো আঁকে তে পৰেশ বৰুৱা আঁকক মই চিৰিয়াছলি কৈছো ভাই সংগ্ৰামটো কৰি আছে আজি 30 বছৰ ভাল বেয়া বেলেগ কথা যিটো পৰিয়ালৰ পৰা দূৰত থাকিটো কৰি আছে যদি আঁকিব লাগে পৰাগ দাসৰ আঁকক